आखायाव बारनैसो बिबार बिलाइ रांखावरि लानानै सिबियारिया गोथार गोसोजों नों आफाखौ सिबिहरदों खुलुमहरदों आरज गाबदों नाजावनानै लानांगोन नों आफा बोराइ बाथौ सिबिमा गसाया सिबियारिनि बावनाय सिबिनाय खुलुमनाय आरज गाबनाय नों आफाया जोंनि गासै दुलाराय बर'फोरनि माबाफोर साव दङब्ला नांनानै दं देहासिल माबाफोर नांनानै दङब्ला साथ'साया साथ'माया नांनानै दंब्ला नों आफाया बोस्रांनानै गाबोननि रायज्लायनो गोनां बड'लेण्ड मोनगोनखौ नों आफाया गोजोनै जाफुंसारगोन होननानै फोथायनानै नों आफाखौनो दिनै जों बावथाय मुवाखौ होनाय जादों दहाय आफा बोराइ बाथौ सिजिमा गसाय नोंनो आफा बे मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन जौसिन गाहाय गुदि बयनिबो बिफानो सासेयानो साथाम फाना फानथाम बारि गंथाम खोनासं लामा दथानि मुगासं सोरगोआव दंना फाथालाव दंना आलांगाव दं जरायाव दं बेयावनो थानानै खोनासं मैदेरा गाबोनो अदालगुदियाव मानसि गिबिया गाबो नों आफानि सेराव दावखाय फोराखै दाबले सोमाखै लैथोनि दियालाय दाबो रानाखै दहाय हे आफा बोराइ बाथौ सिजिमा गसाय नै दिनै शुक्रबार गोथार सानाव दमदमा बिहाबनि बाथौ आश्रमाव गासै सिबियारि दौरि दौसि आरज हानजा रायजो राजा ज' जानानै नों आफाखौ सिबिहरदों खुलुमहरदों आरज गाबदों नाजावनानै लादो नों आफा बोराइ बाथौ सिबिमा गासै रायजो राजानि बावनाय सिबिनाय खुलुमनाय आरज गाबनायखौ नोंनो आफा अख्रांनिगिरि अख्रां राजा साननिगिरि सान राजा बारनिगिरि बार मोदाय दैनिगिरि दैखुंग्रि हानिगिरि बैसोमुथिया बालिगिरि फोजोबगिरि राहानिगिरि हिमानिगिरि बोरनिगिरि बोर होनो हागौ होननानै जों बयबो नों आफाखौ मिथिखागौ दुखु दाहा गाबनाय मिनिनाय उजियो गोमोरो नों आफानि माइनि फाखनाव नोंनो खांदों नोंनो बादों नोंनो सैदों गिला आत्माया लाथा संसारखौ मुलुगाव थानाय मानि जिब जिबि दंफां लाइफां हाजो हाला दैमा दैसा लेवा लेथा एम्फौ एनला जिब जिबि गासैखौबो नों आफायानो सोरजिदों बावदोंसै होननानै दासान आफा जोंलाय नोंखौ दाबो बावाखै थानिगिरि मानिगिरि बिलाट लाथाखौ सोरजिगिरि आइ थैदों आइखौ गारदों आफा थैदों आफा गारदों आबै आबौ थैदों आबै आबौखौ गारदों थेवबोदि आफा जोंलाय नोंखौ दाबो गाराखै बावनि सिबिनो दाबो नागाराखै नाजावनानै लादो नों आफा बोराइ बाथौ सिजिमा गसाइनि गोथार आफायाव गाबोननि बड'लेण्डनि रायज्लायनो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि साननाय हनायखौ जाफुंसार होगोन होननानै नों आफाखौनो फोथायनानै नों आफानि फोरबो खुंनानै नों आफानि गोथार आफायाव गोरबो सेले जिउ बिबार बिलाइ रांखावरि बावनायखौ नाजावना लादो दहाय आफा गाबोननि रायज्लायनायखौ आं नों आफानि दहायनो फोरबो खुंनानै नों आफानि फोरबो साननानै जों बिदाय दा जोंनि गासैनि साननाय हनायखौ गासैबो जाफुंसार होनानै नों आफा जों नों आफानो जों बोर बाथा बिबार जय दौरि दैसिनि जय आरज हानजा बे गासैबो रायजो राजानि दहाय जेरै गाबोननि रायज्लायनो गोनां गासैबो जाफुंसारगोन होननानै